ओंखाम मोनजासिगोन जोंहा मा ओंख्रि अनला थाइगिर दाउ हा मा ओंख्रि अनलाजों थाइगिरजों दाउजों नै नोंसोरबो जानोसैनो ओंखारनांलै जानानै नो मा ओंख्रि मोनजाखो जोंना दाहोनाफ्रा मा संदोंलै हाम्फियालाय गाइखेरखौ सोरबा लोंजोबासै माथो मा ओंख्रि खिथादोब्रा अमा बेदर बाहाग गोमाजानो गिदिंदांलै खिथालायथाराखै कार्बि आंलंनि आलासिया दिनै थांसिगोन जायलांसिगोन जादो दे अ थांबाय आलासिया गारिजों मालाय नोंलाय गाइखेर नागिरदों दनिसखाया गाइखेर फाननोसै जोंहा अफ्रि लाबोयो अ नैबेया साख्रियाव थांसिनलायदां माइ नाहैगोन दनिसखाया माबायदि गेलेयो बिमाजों फुजा होबा फलायो ओइ मियाव ओइ जिजे बियो राननानै ओमफ्राय नङाबा बेसो आरो नों खोनासंनानै फैबाय होनबालाय फन रायलायदों दनिसखाया फन रायलायदों आनैजों नोंसिनाव थाङाखै गैया होनदां माथो गैया ओहो थांगोन दां लासैनो थांगोन दां ओइ बिदि बुयो नामा मबाइलखौ आरे ओरै ओइ ओरै हामा हेलौ होनदो दे टा होनदो दे आयौ माथो इसा फुख्रि ना मा बलायगोन होनदोंमोन इयाव थांदों नामा दैमायावलाय थाङाखै हारसिं थांनो मोना माथो बियो हेलौ होन दे खावलायाव नांफैदों दा आंनाव नै रागाबो जोंदों मबाइलखौ बेखौ नाङानो सिबिले गारजाबोसो मबाइलखौनो आरे बिराद जाथारबायथ' सुबुंनि बिनानावा अनला थाइगिर दाउ संगासिनो सोर जानो बेदरसिम आबार ग्लब ग्लब गोदौगासिनो मोनथारसिगोन अनलाजों थाइगिरजों दाउजों संगासिनो नै सोरबा जानोबा जानो लुगैगासिनो बे सोरबा गोदौगासिनोखा नै ग्लब ग्लब खुसिया बेदर एवदों नै खुसिया बेदर थिनलायलांबाय बेदर खुसिया जा धनिसखानि माबायाव हैलांगियाव कत मोजां दुदों दाउआ दो धनिसखा नै दाउआ नै दाउआ नै उन्दुबायसो मा मेगन सायना माइया मिथिया रुलाय हमलाय थांबायसो थांबाय जोंहा थांसै जोंहा आथाय जादों साहा लोंदों औ थांसै जा न'नियानोसैलाय दा लोमजानोसैलाय ना संना दोन दे सङा बिदिनो बारा बुजिथारबाय हा नोंसोर बोरैबा जालायो मानो बिदि नोंसोर मानो बिदि थाङो नै नायखासो मिथिखादों माम संनानै दोन दे थांथारनो नागिरथारनो हाबफानगोन ने हाबफानगोन ने फुदुंनानै गस्ला बोराय गानग्रा
गस्ला बोराय गानग्रा गस्ला गांसेखौनो जायो मास मोनसे गानखायो जिनोसो गारजोबनांसै एसे गस्लाफ्रानोबा मास खथ' मोनसे दङ गानखायो गस्ला गांसे दान्दा गंसे जासिगोनसो दिहुनजोबनांगौबाथ' गेलेनो रोंबा पार्लाराव हाबग्रासो जागोन दनिसकाया जायो जोंना ना जोंना खेरायाबो नै माबानि खेरा मेरला खेरा गैला नोंना लाथा खासिगोन